कक्रामा हासे दिनै शनिबार 16 तारिख आं थानाय 13 तारिखआव सिनियर पन्चायतआव कायसा कक खानामानि आनो फार्स्ट टाइमाव फुंनि 8टा रगाव कचिन देमद्रनगरनि चेयारमेन फुन खायोका बिसि चेयारमेन बे बनो फुन खायबुरु सावो जे दारा निनि अ जागाव कायसा हृदयनि बुमुं बुखानि बुमुंखा कहनि सावो तान थानाय खितिस दास थैजाक जे ताबुक बर्तमान दङ बिनि बुमा हनै बायगेल खिदास के बिनि फेमिलि आरो वारबा रेजिस्टार बुमुं 30,000 दं किसा आनसं हदि बैनि अरनि ट्रान्सफार फाइउन सा के तामनि बगै आं तो साइमे बेके ट्रान्सफार थानाय के कम से कम आनि पंचायत थुरुटि कायसा ट्रान्सफार थानाय कम से कम जोंरो 9 बडी कमिटि दङ जों बै सेक्रेटारि आलोचना खायमेनि मादुमा जों आ जागाव कक सावि बनो ट्रान्सफार होनानि इनके जों तिनि साइमानो जे अब अनलाइन इथेके कगु हनै इनके आनि आरवा रेजिस्टार से बुमुं करै हिंगा के बेके अनलाइन बुमुं इंगैखा इनके जों ताबु भेरिफिकेशन खायमे परे बिनि नबनि फेमिलि कक सामने परे साइमा गाजे बिनि फेमिलि वो खिति जास नै कुनु हृदय जास नै कुनु बुमुं करै अमु बाहेके अब बाहेके जों साइमिया सिनियर ताबुक जों अर पंचायत फाइमे यागल जों रेजिस्टार चेक खाइमे यागल रेजिस्टार अब बिनि मुं करै आ जागाव इनका अनलाइन के बेके बुमुं दं के अनलाइन नि सिनर प्रुफ दङ जे बिनि कायसा ट्रान्सफार सर्टिफिकेट अंखजाक आबु बाहेके जों अब साइमाना बगै पंचायत फाइमेनि इनका बरक जोनो सल्युशन रिया जततो पयजन सिनि भिडियो सब खायासा पइन्ट सिनि पब्लिक वो सल्युशन मांगला कनै बर कक साव अकगनस ती न जों तिनि तिसलाइजाक ताबुक अ जागाव जों पंचायत बासालाइजाक दल दल बोरि सेला सिकला जतन पाराने बर बिसिनि बर बासालाइजाक जों अर ताबुक सिनि भिडियो सब खायके जों भिडियो साबै जों कक सालायनाय अब बाहायके इंखा बमथिके इंखा के अबन बगे आं बनो कक संका सेक्रेटारि नो सकांगो कक समनि यागलो बतामसा इ टंगरादि अब कुनिया खाइमानो चिकन मुकन कक रसे हाइरकनि साव आदिनो गां तबा दिना आसे सालि आं अন্য सामु प्रेसार मीटिंग दङ बगे आसे कक सालिया नांगते स अफिस कताल खुलुंमा दिनो जों कक सालायन हुनै दङ के तिनि जों कक सालायगा साइ जों तिनि फैजा के अ जागाव एजे तिनि आं रेजिस्टार 10 नि बसकांगो जनसाधारण बसंगो नाइ पर दं करै नादिनि फुन नाइमा जागाव बो जोंना फुननानि नाया बसनो ताम हनि कक साइ दं अथॉरिटी नि परमिशन सारासे खाइमे हनै के बायदेबे जों अ जागाव तिनि एडीसी इलेक्शन अंगमानी परे जोंनो एडीसी गवर्नमेंट इथेके काचे रेजोल्यूशन पास खाइनो जोंनो काचे बिसिओ चेयरमैन वाइस चेयरमैन ताइ मेंबर्स नामै 9 कमिटी बडी सनामै जोंनो अलरेडी प्रपोजल पास खाइ जोंनो अर रहजा जोंनो ता बिसि नाखिलि दङ नामि यागलो अ जागो जों जुदि बिसिओ चालुक दङ हुनके जों तांगै काचे रेजिस्टार नायनि क्षमता गरै जों के तांगै अथॉरिटी नि परमिशन नाय फाना ना अकंनो आं सानो मोसौ के अकंनो तो ये जोंनो अनेक कक राख कक मा कक साइ दङ बतांगै साना कक लाय के एजे बिनि कक आगे मादा बारिबो सेम एमन एकटा गथना बो खायजापो आनर अबो ताबु कासे परमान दङ कागज दङ आनथानिओ जे मादा बारि बो अमा हायकेनो कुबुनि बरंनो टिसाइ दनि फवा जागाव किन्तु आं मादा बारिनि बरंनो बो थाङै सोङि के बा साइमाका आ जागाव बो मादा बारिओ बंनि जे उको सिनि एचिबा एको उबिसि बा आदर अन्य बरक जे तंना रं बिसं बनर बिसि फेमिलि करै के आ जागाव नायना माने अ बरक बेके आ जागा गाजाक जेहेतु आ बरक बिनि फेमिलि नि हिनि खानाव जे अ सेक्रेटारि नि फेमिलि नि हिनि खानाव जे सुसन चौधरी सेक्रेटारि नि हाय तांगि हिना कखलाय के सिनियर तिनि जों साइमेया सिनि रेजिस्टार जे उगो मातै जों नायमातै के अ जागा गरै इन अनलाइन तंगबो दङ न माय जुदि सामुखाय तंखाय जों अबनो जों काहमके साइमाना नांगो जों अनलाइन बसुक जरतै अनलाइन रेजिस्टार बसुक जरतै बुमुं तंग सिनि पंचायत नि नागरिक आर सिनि अरो जे पंचायत नि जे रेजिस्टार बसुक जरतै बरकनि सटिक भाबे बुंथिया त जों अनलाइन नि बाय अ पंचायत नि अबनो जों पुरापुरि काहमके डिटेल्स नाना मुसुगना इ दुइटा न